बे समाव बिटिआर हाग्रा बिफान आरो हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि गोख्रों बाथ्रा फिन आरोबाव हानि फाटा होनायनि थांखि जेराव 3 बोसोरनि गेजेरावनो खमैबो 50,000निबो बांसिन नखरनो हानि फाटा होनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो फिन आरोबाव हानि फाटा होनाय जासिगोन। साननैसोनि उनाव बिटिआरआव 80% हानि जेंनाखौ मावफुंनाय जासिगोन आरो बे गोख्रों बाथ्राखौनो बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया। लोगोसे थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा गुबुन हारिजों लोगोसे बर' हारिनि जेंनाखौनो मावफुंना होआखै होनना फोरमायो आरो हाग्रामा महिलारि बिथाङा गोहोआव फैब्ला बहा हानि जेंनाखौ मावबावनो होनना खेंफोरथि होयो रनजित बसुमतारी बिथाङा। फिन फोरमायबावदि बिटिआर हा बिफान आरो हाग्रा बिफाननि गेदेर फोसावनाय फिन आरोबाव हानि फाटा होनाय जासिगोन। हानि जेंनाखौ 80% मावफुंनायनि खोथा होदों मावफुं सोद्रोमा बिथाङा आरो बे खामानिखौ लोकसभा बिसायख'थिनि सिगांनो मावफुंगोनखौबो फोरमायो। 34% বড়সকলৰ মাটিৰ অধিকাৰ আছিলে অৰ্থাৎ ম্যাদী পাট্টা আছিলে 66% বড়োলেণ্ড সৃষ্টি হোৱাৰ আগতে নাছিলে। বড়োলেণ্ড হোৱাৰ পাছত আমি ভাবিছিলো বড়োসকলে মাটিৰ অধিকাৰটো পাব, কিন্তু যি হাগ্ৰামায়ে বড়োসকলকে মাটিৰ অধিকাৰ দিয়া নাই এই হাগ্ৰামায়ে মুছলমানসকলক আদিবাসীসকলক ৰাজবংশীসকলক গোৰ্খাসকলক কেনেকৈ মাটিৰ পাট্টা দিবলৈ ইচ্ছা থাকিব বা কৰিব। जोंनि सरकारा बर' बिथांनि दैदेननायाव बावैसोनि गेजेरावनो 80निफ्राय 90% हानि जेंनाखौ जोङो फोजोबनो नागिरबाय। गोबां जोंनि हाफोरा PGR-VGRआव दङ। बे PGR-VGRआव थानाय हाखौ 2012 मायथाइनि सिगां हाग्रामाया गोसो जायोमोनब्ला होजोबनो हायोमोन, नाथाय 2012 मायथाइयाव सुप्रिम कर्टनिफ्राय मोनसे अर्डार फैनाय लेखा PGR-VGRआव हा होनो हानायनि बेबस्थाखौ गैया खालामनाय जादों। नाथाय मानव गेदेर भारतबर्षनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनि दैदेननायाव बिथांनि सुबुरुनाव आसाम गभर्नमेन्टनि दिनैनि गिबि मन्त्रि मानव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों सावरायलायनानै थांनाय 2022 मायथाइयाव ट्राइबेलफोरनि थाखाय PGR आरो VGR हाखौ 5% दाननानै दोननानै बाखिखौ होनो हानायनि मोन्थायखौ होफिनबाय। बेनिखायनो जोंनि बड़ोलेण्ड ओनसोलाव PGR आरो VGR हा होनायनि थाखाय जोंहा जेंना गैला। 2025 मायथाइनि इलेक्शननि सिगां जोङो 100% हायाब्लाबो 90% हानि मोन्थायखौ होनो थाखाय जोङो दिनै बे जौसांनि गेजेरजों फोसावनाय जाबाय। आगन्तक दिन